गिबियावनो मिडिया लोगो नोंथांमोननिसिम साबायखर थानाय आंखौ बे सुबिदा होनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु चिरां जिल्ला एबसुआ आंखौ सासे जाफुंसारनाय फरायसा हिसाबै आंखौ हांख्रायदों बिथांमोननि थांखिया जोबोद गोग्गो चिरां डिस्ट्रिक्टआव एसएसएलसि एग्जामावनो अल ओभार आसामाव फार्स्ट रेंकआव फैनाय माबोरै फैखो एबसुनि मावथिफोरा न' थांनानै जोंनि जायफोर केन्डिडेट एसएसएलसि दंमोन बिथांमोनखौ माने मोनसे जांख्रिथां होनानै आं आसा खालामदों बिनि थाखायनो फिननाया जाहाथे फैदों बायदि आं आसा खालामदों आरो दिनै नैबे मेलाव आं बाहागो लानानै जायफोर टप 10 माने चिरां डिस्ट्रिक्टआव पजिशन मोनदों आंनि हास्थायनाया बेनो बिथांमोना 10 बा 15 बोसोरनि उनाव जोंनि बिटिआर ओनसोलनि बा बिटिसि ओनसोलनि बा बड'लेण्डनि साफा जाफुंसार सुबुं जानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोल बा बिटिआर ओनसोलखौ हेफाजाब होनो हायो आरो बिथांमोनहा सासे जाफुंसार सुबुं जानानै जोंनि गोग्लैसोनानै थानाय माखासे समाजफोरखौ जौगाखांनायाव एबसुजों लोगोसे समान हानजा सुरफानानै जाहाथे बिथांमोनखौ गोजौआव लाबोफानो हायो बेनो आंनि मोनसे आसा सासे फरायसाया जाफुंसार जानो थाखाय बिनि जिउआव गोबां जेंना फैयो खिन्थु बे जेंनाफोरखौ माबोरै एरायनानै गावनि बै फाइनाल गलआव माबोरै मोनहैनो बिनि सायाव माबा मोनसे एडभाइस होगोन नामा दानि बै पास जानाय गथ'फोर लाइफआ जादों मोनसे स्ट्रागल जुदि लाइफआव जुदि प्रब्लेम थायाब्ला जों माने लाइफखौ थांना थानायनि मोनसे बेखौ मा एन्जयखौ लानो हाया जों प्रब्लेमखौ एन्जयमेन्ट हिसाबै लानो नांगोन दा चाइनानि सासे गिदिर बिजनेसमेनआ बुंदों जुदि जोङो जोंनि फैलारखौ गुबुननि सायाव जाबसिननानै होयोब्ला जों माब्लाबाबो जाखांफुनो हाया माने साक्सेस जानो हाया दा जायफोर बिथांमोनहा टप 10 पजिशनाव फैदों बिथांनि फैगौ दिनावबो गोबां प्रब्लेम फैगोन जायफोर बिथांमोना दा टप 10आव बर' मिडियामजों फैनो हादों चिरां डिस्ट्रिक्टआव स्टेप 1 आरो बिथाङा मा जागोन ओइचएसआव जेब्ला साइन्स आयदाजों फरायगोन बिथांमोनहा मोनसे ट्रेन्सफरमेशन अफ लेंगुवेज माने बर' बिजोंनिफ्राय इंराजि बिजोङाव बिथांमोनहा फरायनांगोन बयनिख्रुइबो सिगांसिन मोनसे लाइफनि स्ट्रागोला बे होननानै बिथांमोना साननो हागौ नाथाय जिहेतु आं बे स्टेपखौ बारबोखांबाय बे स्टेपखौ आं बारबोनायाव जेबो उसुबिदा जायाखै बेनिखायनो बिथांमोना जुदि बेयाव गोनो गोथो जादोंब्ला दिनै ज्राब गारनांगोन आरो गावनि नाजानायजों बे लेंगुवेजनि मोनसे बेरियार बेखौ बिथांमोना सिफायनांगोन सेकेन्ड स्टेपआ मा फैगोन रांखावरिनि माखासे प्रब्लेम फैनो हागौ बा जों साननो हागौ दिनै बिमा बिफाया रांखावरिनि प्रब्लेम लेखा फोरोंग्राबो गैया आंबो मोनसे गोरिब न'खरनिफ्राय फैनाय सासे फरायसामोन फाइनान्सियेल इस्युआ आंनावबो फैदोंमोन नाथाय सलुसन गैया बे नङा जुदि जोङो 10+2 साइन्सआव मोजां पार्सेन्ट लानानै गावनि जायगानिफ्राय जुदि जों फरायोब्ला बिजनिनिफ्रायनो चिरांनिफ्रायनो क'क्राझार गावनि जायगायाव जों फरायोब्ला रांखावरिनि बार्डेना खम जागोन आरो जुदि जोङो मोजां नलेजखौ लानानै एन्ट्रेन्स जेरै जायफोर इन्जिनियार जानो गोसो दं JEE बिथांमोना NIT बा सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव जायफोर इन्जिनियारिं कर्स दं बेखौ लानो हागोन आरो जुदि एडभान्स जि होयोब्ला IIT फ्राव एडमिसन लानो हागोन जुदि मोजां एन्ट्रेन्सआव जुदि मोजां बिसोर खालामनो हायोब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डियाया जोंनि ST स्टुडेन्टसफोरनिफ्राय बहुद स्किम दं बै स्किमनि हेफाजाबै जों रांखावरियाव मोगा मोगि जानो गोनांथि जानाय नङा थार्ड पइन्टआव जों मा बुङो 10+2 जाखांनायनि उनाव जों माखासे दिशा गोमानो हागौ नङा होमब्ला दिशा गोमानाया मा साप'ज आं इन्जिनियारिं फरायनो थांबाय गुबुन दाबसे जायगायाव बा डक्टर फरायनो थांबाय गुबुन दाबसे जायगायाव बै दाबसे जायगाया जोंनि कालचार जोंनि हारिमु आरो जोंनि भाषाजों गोरोबा बिथांमोना मोनसे कालचारनिफ्राय फैनाय गुबुन मोनसे हारिमुनिफ्राय फैनाय कालचार मोनसे मिक्सआप जाया बे मोनसे बिथांमोननि थाखाय मोनसे मोगा मोगि जानांगोन नाथाय जों मा खालामनांगोन गावखौनो गाव completely compromise जायालासे complete compromise means
गावनि हारिमुखौ बावलांनाय गावनि भाषाखौ बावनाय बेखौ मा बुङो कमप्लिट कमप्रमाइस खालामालासे गावखौनो गाव एसे कमप्रमाइस खालामनानै जाय जायगायाव थाहैदों बै जायगानि लेंगुवेज कालचार बिसोरनि मा पजिटिभ मोजां माखासे आखुफोर दं जों बेखौ सोलोंनानै बेखौ जोंनि सायाव इमप्लिमेन्ट खालामनो नाजानांगोन। जोबथारनायाव जेब्ला जों डिग्री लागोन आं एसे टिचार जिहेतु आंबो प्रफेसर आं मोननै रोखोमनि सात्र नुनो मोननाय जायो। मोनसे रोखोमनि सात्रआ जाहैबाय पार्सेन्टेजआ जोबोद मोजां सेमिस्टार 1, 2, 3 जेब्ला इन्डास्ट्रिनिफ्राय केम्पास प्लेसमेन्ट फैयो ONGC अल इन्डिया लिमिटेड जेब्ला फैयो बिथांमोना मा बुंलाङो मिथिबायना इउ आर इन्जिनियार बाट नट एमप्लयेबल माने क्वालिटि गैया। माने गोबां रिसार्चनि गेजेराव दा मोनथिनाय जादों माने 50निफ्राय 60% जोंनि दा इन्जिनियारफ्रा मा एमप्लयेबिलिटि नङा माने इन्डास्ट्रियाव खामानि मावनो हानायनि माबा मोनसे गुन गैया। बिनि थाखायनो आं खावलायो जाहाथे बिटेक डिग्री बा माबा मोनसे डिग्री मोनखांनायनि उनावबो साख्रिनि थाखाय माबा मोनसे सेटेलमेन्टनि थाखाय जाहाथे बेखौ मोगा मोगि जानाङा बिनि थाखायनो नोंनि बे बोसोरब्रै जिखिनि कोर्स बा बोसोरथाम जिखिनि कोर्स बेयावनो नोंनि मार्क्सजों लोगोसे नोंनि साबजेक्ट नलेजखौबो लोगोसे लांफानो आं बिथांमोनखौ खावलायो। थेंक इउ।